देरहानायखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो रायजोफ्रा मोनसे आसा लानानै जोंनो दिनै भट होबाय बिबानखौ आरो बांसिन गिलिरसिन मोनदों रायजो राजाफोरा जि बिबानखौ होबाय बे बिबानखौ रुजुननानै रायजो राजानि मोजांनि थाखाय गोजोननि थाखाय शान्तिनि थाखाय आरो खौसेथिनि थाखाय आरो जौगाथायनि थाखाय खामानि मावनो थाखाय साखाफारा जानाय जाबाय गोबां जुजिलायनायखौ नुनो मोनदों जोङो सालाकाटि बिटिआरआव नोंथाङा मा पलिसि बाहायनानै जोबथायाव देरहासार जायो बेवहाय जेबो पलिसि गैया रायजो राजानि खाथियाव थांदों रायजो राजाजों सावरायदों आरो रायजो राजानि अननाय आरो रायजो राजाखौ सब समय गुरुत्व होनानै रायजो राजाजों सब समय सुखुनि समावबो दुखुनि समावबो रायजो राजाजों खामानि मावनायनि थाखाय खुनु रोखोमबो बाहाय माने उसुबिदा जायाखै रायजोफ्रा आंजोंनो दं जोंनि बिपिएफजोंनो दं बिपिएफ दोलोजोंनो अरायबो सब समय जोंजों थानानै सालाकाटिनि फिउचार सालाकाटिनि डेभेलपमेन्ट आरो सालाकाटिनि शान्ति इउनिटि आरो मिलाप्रिति बेखौ रायजो राजाफ्रा अरायबो मिजिं थिबोबाय थादों आरो बिपिएफनि गेजेरजोंनो सालाकाटि समस्तिखौ जोङो अरायबो खौसेथियै लाखिबोदों गोजोन थासारि जों लाबोबोदों आरो जयै सालाकाटिनि थाखाय जोंनो खामानि मावबोबाय थानायखाय माने सहजै बे थांनाय इलेक्सनाव सोरबा माने मा होनो बेखौ सोरबा एमएलए बा सोरबा एमपि सोरबा मन्थ्रिब्लाबो बेवहाय खुनु रोखोमै माने माबा खालामनो हायाखै आरोखि नोंथांमोना सानदोंमोन नामा जे बे रोखोम इमान बुरजा जे मासि लानानै देरहानो हागोन जोंथ' आगोलनिफ्राय सानखादों आरो जों आगोलनिफ्राय बुंबाय थादों माने 25+खौ जों बुंनो हानायनि खारना बेनो रायजोजों जोङो थायो रायजोनि गोसोखौ जों बुजियो आरो रायजोनि गोसोखौ हमदांनो हायो हिसाबै रायजोफ्रा दा मा सान्दों आरो रायजोफ्रा मा सिद्धान्त लानो हागौ जों बेखौ रोखायै बुजियोखाय आरो रायजो राजानि सब समाय खोथा सिन्था खालामोखाय रायजो राजानि गोसोखौ जोङो हमनो हानायखायनो जोङो बे संख्याखौ जों बुंनो हादों आरोखि आरो दा गमामायैनो रायजोफ्रा गावसोर लुबैनाय बादि जोंखौ अनबाय आरो जोंबो दा रायजो राजानि अननाय बादियै जोंबो रायजो राजाखौ अननो थाखाय थाग थियारि जाबाय नोंथाङा बुंनो सानो नामा ओमफ्राय इउपिपिएलआ बिराद गाज्रि रोखोमै जेनदों आरो बे जेननायनि एकमात्र खारना जाहैबाय बिथांमोना जाहैबाय गोजौआव थानानै गोजौखौल' खोथा सिन्था खालामो जे रायजो राजा जोंनि बिटिसिनि हालोद बिटिसिनि रायजो राजानि अबस्था रायजो राजानि इक'नमिक कन्डिशन आरो जोंनि जिथुनाखि इन्टेलेक्सुवेल आरो जोंनि जिथुनाखि साननाय हनाय आरो जोंनि जिथुनाखि रायजो राजानि गांनाय उखैनाय आरो लुबैनाय बेखौ बुजिनो हाया बिथांमोना सुइजारलेण्डआव 5 बोसोर परिकल्पना खालामबाय मिशन भिजनजों बिथांमोना फोजोबबाय 5 बोसोरखौ बिथांमोननि मिशन आरो भिजन आरो सुइजारलेण्डआव थानानै बिटिसि दानायनि खोथा सिन्था खालामोब्ला बिटिसिनि माहारि दानायनि खोथा सिन्था खालामोब्ला बिटिसिआव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि खोथा सिन्था खालामदों होननानै खुगायावल' बुङोब्ला बे जाया माने बास्तबखौ मालाबाबो बिथांमोना स्वीकार खालामाखै आरो बिथांमोननि सिन्ताधाराया मालाबाबो बस्तुबादि जायाखै बस्तुबादि सिन्ताधारा बिथांमोना मालाबाबो खालामाखै बिथांमोना गावनि गोसो मथै एकदम माने अहंकार बिथांमोननि अहंकारि गोसोआ नैबे इलेक्सनाव बिथांमोनखौ फेजेननायनि आसोल जाहोना बे आरोखि अहंकार बांद्राय अहंकार खालामद्रायदों रायजो राजाखौ हेव गियान खालामदों रायजो राजानि अबस्था परिस्थिति आरो परिबेसखौ बिथांमोना बुजियालासै सुइजारलेण्डनि खोथा बुंबाय थायोब्लाथ' जाया मिशन आरो भिजननि खोथा बुंब्लाथ' जाया लिमिटेसन दङ लिमिटेसनखौ क्रस खालामनानै बिटिसिआव
5 बोसोराव 5 लाख साख्रि होनायनि खोथा बुङोब्ला बे बबे फाग्ला जानांगौ जाखो 5 लाख बोसोराव 1 लाख साख्रि होनो हायो नामा अबास्तब माने खोथा बुंनायनि थाखाय आरो बांद्राय बिथांमोना मिडिया माने ससियेल मिडिया माने नंखाय बुंनायनि थाखाय ससियेल मिडियायाव बांद्राय नंखाय फोसावनायनि थाखाय रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ नेवसिदों आरोखि बेखिनि राजखान्थि बिथिं बा सरकार सालायनायाव बिथांमोना सोलोंनांगौ बा गियान आरजिनांगौ दं नाय राजनितिकआव सोरनिफ्रायबा सोलोंनांगौ होननाय जिनिस गैया राजनितिकआ जाहैबाय अट'मेटिक नोंथाङा राइट टाइम राइट डिसिसन आरो राइट टाइम राइट स्टेप राइट डिसिसन बेनो जाहैबाय पलिटिक्सआव जि समाव जि डिसिसन लानांगौ जि समाव जि खोथा बुंनांगौ बेखिनि बुंनो हाब्लानो बेनो पलिटिसियाननि माने माबा आरोखि साक्सेसफुल बेवहाय पलिटिक्स होननानै नों जे माबा सोलोंनांगौ बे नङा आरोखि पलिटिक्सआव खुनु सोलोंनांगौनि खोथा गैया आरो पलिटिक्सआ जिउ जोबजासिम सोलोंनांगौ दङ आरो जिउ जोबजासिम नोङो पलिटिक्सआव सोलोंनांगोनबो माखौबा सोलोंनांगोन माखौबा लानांगोन आरो माखौबा नोङो नागारनांगोनबो दा बे हिसाबै पलिटिक्सआव सोलोंनांगौबो दङ आरो फारसेथिं बुङोब्ला पलिटिक्सआव सोलोंनांगौबो गैया राइट टाइम राइट डिसिसन आरो राइट टाइम राइट स्टेप बेनो पलिटिक्स तो सरकाराथ' जों दानायसिम रायजो राजाफ्रा आशीर्बाद होबाय हिसाबै रायजो राजानि आशीर्बादाव रायजो राजानि अननायाव रायजो राजानि हेफाजाबाव सरकारा दासिगोन आरो बे सरकार दानायाव जोंनि जिथुनाखि हाइकमान्ड सुप्रिम' हाग्रामा महिलारि बिथाङा आंनो जि दायथ' होयो बे दायथ'खौनो रुजुननानै फैगौ 5 बोसोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय आङो जानजि खाफ्रानानै दं